Hello friends, Bodo Job Info official YouTube channel da finally HS final result. So binse update फैबाय दा गोबां नेगासिनो दंमोन बे रिजाल्टआ माब्ला ओंखारगोन आरो पर्टेलाव माबादि आपडेट जाना दङ दा फाइनाली मोनसे आपडेट फैबाय नोंथांमोना भिडिअ नायजोबजासिम अब्लानो बुजिगोन आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला मानोना गोबां लेटेस्ट आपडेट मोननो हागोन बड' जब इनफ'आव स' लोगोफोर गोबाव खालामा जों नायगोन दा लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ दा गोबां साइडआ बिजि जागासिनो दङ नोंथांमोना गोबां चेक खालामदों जायनोखि स' फंबाय बिनानाव मोना एग्जाम होना दोनदों हायार सेकेन्डारि दा फाइनाली नोंथांमोननि डेट मोनथारसिगोन आरो माबादि डेट जों बेखौ नायगोन अके दा साइडआ बेनो नै नोंथांमोना मोनगोन लिंकखौहाय डिसक्रिप्शनाव एसेकआव थाङोबा गोबां बिजि एन्ड बेयाव नोंथांमोना एसेक फाइनाल रिजाल्टखौ नायोब्ला स' मोनदों रिजाल्ट डेटआ जुन अके जुन बाट डेटखौहाय 1 2 3 होनना मेनसन खालामाखै अफिसियेलि बाट बेयाव मोनसेल' होदों रिजाल्ट डेटआ जाबाय जुनाव होगोन होननानै स' नोंथांमोना दिनै मोननाय नङा बायदि मानोना दिनै 31 मे एन्ड बेनिफ्राय जुनावसो होदों जेला स' नोंथांमोना गाबोन मोननायनि चान्सआ दङ एन्ड बेनिफ्राय डेट विल बी एनाउन्स सुन होनना बेयाव लिरनाय दंखायो डेट मिन्स डेटखौहाय होथ'वाखै होथारसिगोनसो एन्ड बेनिफ्राय मोनसे अपसन दङ नोंथांमोना मबाइल एप्लिकेसनजोंबो डाउनलड खालामनानै नायनो हागोन अफिसियेल नोंथांमोना मोनसे मोनदों पर्टेल एबा नोंथांमोना एप्लिकेसन बे जाबाय मबाइल एप स' नोंथांमोना बेयाव डाइरेक्ट क्लिक खालामबाबो नोंथांमोना डाइरेक्ट प्ले स्ट'राव थांनानै डाउनलड खालामनानै इनस्टल खालामनानै रिजाल्टखौहाय नायनो हागोन बेनो जाबाय जास्ट फाइनाल रिजाल्ट दा खोथाया जाहैबाय रिजाल्टआ माब्ला मोनगोन स' जोङो बेयाव थुनाय लोगो लोगो ओरैबायदि मोनगोन प्ले स्ट'राव डाइरेक्ट थांनानै नोंथांमोनाहाय बे एप्सखौहाय डाउनलड खालामना लाबानो जाबाय लिंकआ डिसक्रिप्शनाव दङ बेनिफ्राय नोंथांमोननि रिजाल्टआथ' जुनावसो मोनसिगोन एन्ड बेनिफ्राय जोङो एसेक लिरोबा गोबां साइडआ बिजि दायो दा बेखायनो आं नोंथांमोननो लिंकखौ होबाय डिसक्रिप्शनाव दहायनि जों फार्स्टआव नायनायाव जों नायोब्ला थाबनो मोनगोन रिजाल्टखौ एबा स' नोंथांमोना मबाइल एप्लिकेसनाव नायोब्लाबो रिजाल्टखौ मोनगोन स' बेखायनो नोंथांमोना नैबे स' सिक्सआव नोंथांमोना नायोब्ला रिजाल्टनि पर्टेलाव बेबायदि फैनो हागोन आरो लोगोसे बे रिजाल्ट डेटआ नायोबा जुनाव होना दोनदों स' बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेट आसा खालामो बयबो जाहाथे रिजाल्टआ मोजां फैयो एन्ड बेनिफ्राय पार्सेन्टआ जाहाथे मोजाङै फैयो